गोजाम रदाय बिजाबनि संत्रिस अध्याय 26 पदनि जोबथा सिरिखौहाय लादों बाहाय मा लिरनाय दङ अबसे बेखौ इंराजियाव लिरनाय जाहैदों बाहाय हयथ' बाहेरावबो माबा बेनार होनायावहाय बाथ्रा ओरैबायदि There shall be showers of blessing होननानै आशीर्वादनि अखा हागोन ओमफ्राय मोजाङै दानस्लायला जों मोननो हागोन आशीर्वादनि अखाफोर हागोन खारन बाहाय शावारल' होननानै बुङाखै showers of blessing आशीर्वादनि अखाफोर बोरनि अखाफोर हागोन आङो बेखौ लानाय जादों जिस्केल असमियाव जिस्केल होनो जोंनि बर'आवथ' इसिकेल इंराजियावहाय इजिकेल होनना बुङो बिदि दानस्लायदों संत्रिस अध्याय 26 पदखौ आङो फरायनो जिसिनि मुङै इसोरा बुंदों बेबायदि आङो बिसोरखौ बोर होगोन आरो आंनि थिलानि खाथि खालानि जायगाखौ बोरनि जायगा खालामगोन आरो आङो बिसोरनि फोथाराव अखा हाहोगोन बेफोरो बोर गोनां अखा जागोन इसोरा बे बाथ्रा फरायनाय खोनासंनाय बयनिबो गोसोआव थानानै गिदिर बोर होथों गुसुङै आर'ज खालामनो प्रभु बे फुंनि सम थाखाय नोंखौ हामबाय होनदों नोंनि फिसाफ्रा नोंनि मानसिफ्रा बिसेसफोराव जोंनि आइजोफ्रा बाहाय ज' जादों नोंखौ बाख्नायनो खुलुमनो मानो होनना बुङोब्ला बे जुबलि सभा जाहैबाय आइजोफोरनि 75 बोसोरिया बे जुबलि बिथांमोना नोंखौ हामबाय होनो गोसोखांनो बाख्नायनो खुलुमनो बे समखौहाय लादों लोगोसे जोंबो हौवाफ्राबो दैदेनगिरिफ्राबो नोंनि मावग्राफ्राबो बाहाय जथुमनानै प्रभु नोंखौ बाख्नायनो खुलुमनो बे मोजां खाबुखौ मोनदों प्रभु नोंखौ गिदिरथार हामबाय होनदों दिनै सभाया मैयानिफ्राय जागायजेनबाय दिनै सभानि नैथि साननि बे फुंनि जथुमावहाय जोङो ज' जादों आर'ज खालामदों आफा इसोर नों जोंजों लोगोसे दङ खारन नों बुंदों जेराव सानै साथाम आंनि मुङै ज' जायो आं बाहाय बिसोरजों लोगोसे थाफायो होननानै बाहाय दिनै गोबां मानसिफोर दङ आफा नोंनि उपस्थितिया बाहाय दङ नोंनि आत्माया जोंजों लोगोसे दङ प्रभु जिसु नोंबो आत्माजों लोगोसे दङ आरो जोंनि इसोरा आत्मा इसोर बिफा बिसा गोथार जिउ साथामजों सासे इसोरा जोंजों लोगोसे दं दिनैहाय बे जायगायावहाय बे मोनसे गोथार जथुमा बेनिखायनो बे गोथार जथुमा नों लोगोसे दङ जोंजोंहाय गावनि मानसिफोरजों नोंनि आशीर्बाद जोंनो नांगौ नों आशीर्बाद होदो नोंनि समाय लाखादों आफा इसोर आशीर्बादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन दिनै बे बोरखौ नाजावनो थाखाय जोंनि आइजोफ्रा बाहाय ज' जादों नोंनि मानसिफ्रा बाहाय ज' जादों आफा इसोर नोंनि बे गोथार रावखौ फोरमायथिलांनो थाखाय नोंनो बिसेस दयानुग्रह खालामदो नोंनि गोथार जिउजों सुफुंदो नोंनि गियानजों सुफुंदो आरो आंखौ नोङो नोंनि गौरबनि थाखाय बाहायदो जेन बयबो मानसिफ्रा बोर मोननाय बायदि जिसुनि मुङै बिबाय आमेन इसोरा बुंदों आङो बिसोरखौ बोर होगोन आरो आंनि थिलानि खाथि खालानि जायगाफोरखौ बोरनि जायगा खालामगोन आरो आङो बिसोरनि फोथाराव अखा हाहोगोन बेफोरो बोर गोनां अखा जागोन जोंनि बर'नि दानस्लायनाय बेबायदि इंराजियाव बुंनो जाहैबाय I will make them माने मानसिफोर and the places जायगाफोर round about my holy hill a blessing and I will cause the showers to come down in its season आङो गावनि बोथोराव अखाफोरखौहाय आङो हाहोगोन there shall be showers of blessing आशीर्वादनि अखाफोर हागोन दिनै जोंनि आइजोफ्रा इसोरनि मानसिफ्रा बे आशीर्वादखौ नाजावनो थाखाय जों बे फुंनि समावहाय ज' जादों बेल' नङा बे सभायावहाय जोङो जथुमगोन बा जथुमदों जोङो
एसे बेनि जारिमिन बे बाथ्राखौहाय सोर बुंदों इसोरा इजिकेल नाबिखौ बुंनो थाखाय बियो बिथोन होदों बेनिखायनो इजिकेल नाबिया बे बाथ्राखौहाय बुंदों आच्छा बेनि एसे जारिमिन इतिहास बा बेकग्राउन्डखौ जों नायनि बे बाथ्राखौ बबे जायगानिफ्राय बे बुङामोन जोङो जारिमिनखौ नायोब्ला इतिहासखौहाय बेनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला मोननो हागोन बेयो इस्राएल हादोरनाव बुङाखै हादोरनिफ्राय बुङाखै बे गुबुन हादोरनिफ्रायसो बियो बुंनो गोनां जाहैदों जेब्ला इस्राएलारिफोरखौहाय खानानै लांदोंमोन बन्दी होनना बुङो असमावहाय खानानै लांदों बाबिल हादोरावहाय लांदों 597 ख्रीष्टपूर्व माने BC 597 BCआवहाय इजिकेल नाबिखौहाय बेजों लोगोसे गुबुनफोरखौबो खानानै लांदों जेरुसालेमनिफ्राय बिसोरखौ लांखारदों लांनानै दोनहैदों बेनि 9 बोसोर सिगाङावहाय जोङो जारिमिनाव नायला मोननो हायो शास्त्र नायला मोननो हायो बे इस्राएलिफोरखौहाय नबुखदनेस्वर राजाया जेरुसालेमाव फैनानै गाख्रेबनानै गाग्लोबनानै गोबां मानसिफोरखौ लानानै थांदों बहाय बाबिल हादोराव सोरखौ लानानै थांदों दानियेल साद्राक मेसाक आबेदनेग' गुबुनफोरनि नामखौ होआखै इजिकेलखौ लांनायनि 9 बोसोर सिगाङावनो दानियेल साद्राक मेसाक आबेदनेग'खौहाय नबुखदनेस्वर राजाया बाबिल हादराव लानानै थांदों जेरुसालेमखौहाय गाग्लोबनानै बेनि 9 बोसोरनि उनावहाय इजिकेल नाबिखौबो लानानै थांदों अब्ला जों मोननो हाबाय दानियेलाबो बाबिल हादराव दंहैयो 9 बोसोरनि सिगां इजिकेलखौबो लानानै थांबाय दा जेब्ला इजिकेलखौ लानानै थांदों दानियेला बे समावहाय नबुखदनेस्वर राजानि आमोलावहाय गिदिर गोलाव मानसि जाहैखाबायमोन इसोरानो बेखौ फोजौदों बोखोदों गिदिर मानसि जाहैदों बियो गुबुन हादरावहाय बाबिल हादरावहाय इजिकेलखौबो लानानै थांबाय खिन्थु बियो गामिफ्राव थाहैदों बे समावनो इसोरा बेयो सासे इसोरनि नाबिमोन इजिकेला बेनिखायनो इजिकेल नाबिखौहाय इसोरा गावनि मानसिफोरनो बाथ्रा बुंनो थाखायहाय बियो बाहायदों दानियेलखौथ' माने इसोरा सरकारनि खामानि मावनो गोजौ थाखोआव बोखोबाय फारसेथिं इजिकेलखौहाय गावनि बाथ्रा बुंनो थाखायहाय गावनि मानसिफोरनो थाखाय होनो थाखायहाय बाथ्रा बुंनो थाखाय बेखौ बाहायबाय आरो बे इजिकेलानो दिनै जोङो मा बाथ्राखौ बुंदों बे बुंनो जाहैबाय इसोरा जि बाथ्राखौ बेनो होदों बे बाथ्राखौहाय इजिकेला बुंदों मा बाथ्रा बुंदोंमोन आशीर्बादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन अब्ला जोङो बेनिफ्राय जोङो नायलांनि एसे आङो मोनथाम खोथा बुंनो नागिरदों बे सिरिनिफ्राय बे पदनिफ्राय आं मोनथाम खोथा इसोरा इजिकेल नाबिनि गेजेरजोंहाय इस्राएलारिफोरनो मा मोनथाम खोथा बुङामोन एक नाम्बार 1 द प्रमिसेस अफ गड इसोरनि समाय लानायफोर इसोरनि प्रतिज्ञा खालामनायफोर मा समाय लाबोला मा प्रतिज्ञा खालामा जोङो जुदि इजिकेलनि संख्रि सदाय 10 पदनिफ्राय नायोब्ला बेखौहाय मोननो हागोन आसलते जोङो इजिकेल संख्रि सदायखौ नायोब्ला मोननो हायो इजिकेल संख्रि सदायावहाय इसोरा इस्राएलारिफोरनि जि लावखारफोर बे लावखारफोरखौ सोंखारिनायनि बाथ्रा दं 1 निफ्राय 10 पदावहाय जि लावखारफ्रा लावखार माने बै मेन्दा गुमग्रा लावखारखौ बुङाखै मानसिफोरखौ दैदेनगिरि जोङो फालक होननानै बुंदों दे
फालकफोरखौ सोंखारिनायनि बाथ्रा दं बेवहाय बै फालकफ्रा बै लावखारफ्रा मोजां जोथोन लायाखै इसोरनि मेन्दा हान्जाखौहाय बेनिखायनो इसोरा बोराबदों रागा जोंदों बाथ्रा बुंदों आरो बे समाय लादों माब्लाय समायफ्रा 10 फुटनिफ्राय गाहायाव जोङो नायलांला मोननो हायो जाहैबाय इसोरा बुंदों I will search my sheep and seek them out 11 फुटावहाय आङो आंनि मेन्दाखौ नागिरगोन बिसोरखौ संगोन नंगोन लावखारनि बिबानाथ' बेनो आं आंनि मेन्दाखौहाय नागिरगोन आङो बिसोरखौ संखांगोन बे इसोरनि प्रतिज्ञा बियो इसोरनि समाय लानाय नैथियाव बुंनो जाहैबाय God said I will bring them out gather them from the countries इसोरा आरो मा बुंबावदों आङो बिसोरखौ लाबोफिनगोन बिसोरखौ गुबुन गुबुन हादरनिफ्राय लाबोफिनगोन बाथ्राया मा इस्राएलारिफ्रा माहाय दंहैयो बिसोरो हमजानानै खाजानानै गुबुन हादरावहाय लांखार जादों बिसोरो सैनांहैदों उदांस्रि गैया मोजां थानो थाखाय मोजां न' गैया मोजां बेबायदि सा सुबिदा गैया बिसोरो नासयजादों खस्थ' लाहैनो गोनां जादों गाबनो गोनां जाहैदों इसोरा बे गासैफोरखौ मिथिगौ गावनि मानसिफोरा जे बेबायदि सैनांहैदों बेखौ बियो मिथिगौ बेनिखायनो बे बुंनो जाहैबाय आङो बिसोरखौ लाबोफिनगोन गुबुन गुबुन हादरनिफ्राय आङो बुथुमगोन आरो इसोरा बुंबावदों I will bring them to their own land आङो बिसोरखौ गावसिनि हादराव लाबोफिनगोन गावसिनि हादराव लाबोफिनगोन बे जाहैबाय इसोरनि समाय लानाय बेयो the promise of God आरो इसोरा बुंबावदों I will feed them in a good pasture आं बिसोरखौहाय मोजां गाजालि बारियावहाय गुमगोन मोजां गांसो आङो जाहोगोन बे जाहैबाय इसोरनि समाय लानाय प्रतिज्ञा आरो इसोरा बुंबावदों जाहैबाय I will seek that which is lost जायफ्रा गोमानानै दङ आङो बिसोरखौहाय नागिरगोन जायफ्रा गोमानानै दङ आं बिसोरखौहाय नागिरगोन आरो इसोरा बुंबावदों जाहैबाय I will bind up that which is broken जायफ्रा बायनानै दङ बिसोरनि जिउफ्रा जायफ्रा गाराय जानानै दङ बिसोरखौहाय आङो खाथबगोन बर'आव खाथबगोन होननानै लिरनाय दंखायो दानस्लायनाय दंखायो खाथबगोन गाराय जायोब्ला आघात जायोब्ला जोङो खाथबनानै लायो इसोरा बुंनो जाहैबाय जायफ्रा दुखु मोनदों बायदों आघात जादों बिसोरखौ आङो खाथबनानै लागोन आरो बुंबावदों जाहैबाय I will strengthen that which is sick जायफ्रा बेमारिफोर बिसोरखौ आङो बोलो गोख्रों खालामफिनगोन बोलो होगोन माने बेमारिफोरखौहाय गोख्रों खालामफिनगोन 23 पदआव लिरनाय जों जाहैबाय इसोरा बुंदों I will set one shepherd over them बिसोरनि सायाव आं सासे लावखार आं फसंगोन लावखार गाहाम लावखार मोजां लावखार फसंनो थाखाय इसोरा प्रतिज्ञा खालामदों जाय मानसिफ्रा गुबुन हादराव थाहैनो गोनां जाहैदों खाथिहैनो गोनां जाहैदों दुखु लाहैनो गोनां जाहैदों खस्थ' लाहैनो गोनां जाहैदों बिसोरखौ बुंनो जाहैबाय बिसोरखौ मोजाङै गुमनो थाखाय आं सासे लावखार आङो फसंगोन ओमफ्राय 25 पदआव लिरनाय दं जाहैबाय I will make with them a covenant of peace आङो बिसोरजों लोगोसे सान्थिनि रादाय खागोन सान्थिनि रादाय खागोन 25 पद बियो ओमफ्राय जोंनि जि दालाय थांखि बेखौ लानाय जादों जाहैबाय 26 पदनि जोबथासिम 26 पदआवहाय नायला जों मोनो जाहैबाय I will cause the showers to come down in its season आङो अखाफोरखौहाय गावनि बोथोराव हाहोगोन खोख्लैगोन गाहायाव लाबोगोन फैहोगोन आरो आशीर्बादनि अखाफोर हागोन
बोरनि अखाफोर हागोन बेफोर जाहैबाय इसोरनि समाय लानायफोर इसोरा गोबां समाय लादों गावनि मानसिफोरखौ लानानै समाय लादों खारन बिसोरो गुबुन हादराव दंहैयो इसोरा बिसोरखौ मिथिगौ खिन्थु इसोरा जि स्केल नाबिनि गेजेरजोंहाय बाथ्रा बुंदों प्रतिज्ञा होदों समाय लादों बियो प्रमिसफोर होदों आं बेबायदि मावगोन बेबायदि मावगोन बेबायदि मावगोन होननानै आच्छा बे खामानिखौ मावनो हायो ना हाया बेनिखायनो आंनि नैथि पइन्टआ जाहैबाय दा पावार्स अफ गड एक नम्बराव जों नायबाय दा प्रमिसेस अफ गड इसोरनि समाय लानायफोर इसोरनि प्रतिज्ञा खालामनायफोर जों दा नैथियाव नायनि दा पावार्स अफ गड इसोरनि बोलोखौ जोङो बे समाव नायनि इसोरा बे खामानिफोरखौहाय मावनो हायो ना हाया जों नायलांनि इसोरा गासैबो मिथिंगानि सायावहाय बेहा बोलो दङ गोहो दङ खारन बे बुंनो जाहैबाय आङो अखाफोरखौ गावनि बोथोरावहाय आं हाहोगोन इसोरा अखा हाहोनो हायो ना हाया हायो इसोरा बार बारहोनो हायो ना हाया हायो इसोरा सान्दुं होनो हायो ना हाया हायो इसोरा सान हाबहोनो हायो ना हाया हायो इसोरा गासै खामानिफोरखौहाय मावनो हायो जोङो शास्त्रहाय गोबां जायगायाव नायला मोननो हायो इसोरा गावनि मानसिफोरनि जानानै बियो गोबां गिदिर गिदिर खामानि मावदोंमोन सोमोगोनां खामानि मावदोंमोन बेनि गेजेराव नायनो जों मोननो हागोन मोनसे समाव जेब्ला इस्राएलारिफ्रा बिसोरो मिसर हादरनिफ्राय ओंखारबोनानै 40 बोसोर दावबायनानै जात्रा खालामनानै बिसोरो कानान हादराव हाबफैदों कानान हादराव हाबनायनि सिगां मुसियाथ' थैबाय मुसिनि जायगायावहाय जिहुसुवा माने जसुवा बे दैदेनगिरि जाहैबाय बिसोरो गोबां दावहा नांनो गोनां जाहैदों बे कानान हादराव थानाय मानसिफोरजोंहाय गोबां दावहा नांनो गोनां जाहैदों आरो मोनसे समावहाय आमरियाफोरजों जेब्ला दावहा नांदों बेखौ लिरनाय दं जाहैबाय जिहुसुवानि 10 अध्याय 12निफ्राय 14 पदआवहाय सानसेखालि ओरैबायदि दावहा नांनो गोनां जाहैबाय बिसोरो गिबियावनो होनाय जायगायावहाय ओरैबायदि एखेबारे बे जायगायावहाय आमरियाफ्रा गुबुन राजाफोरखौबो गुबुन हादरनि राजाफोरखौ लेंहरबाय लोगो लाजो खारन इस्राएलिफ्रा जोंनि हादरखौहाय बिसोरो गाग्लोबफैनायसै बेनिखायनो गुबुन साबा राजाफोरखौहाय बियो बुथुमबाय बियो साबा राजा ज' जानानै जसुवाजों लोगोसे दावहा नांनो ओंखारबोबाय बेथ' साधारन दावहा जानाय नङा गिलु बालु दावहा एखेबारे आरो बे दावहायाव मा जादोंनो एखेबारे फुंनिफ्रायनो दावहा जाबाय जाय जानानै एखेबारे आवगायलांगासिनो दङ सानाबोथ' थांगासिनो दङ साना थांगासिनो दङ खिन्थु बिसोरो देरहाथ'वाखै खमा हो एसे फुदुंनायखौहाय लाबोदों आङो माने दावहा जोबाखै दावहाया आवगायलांगासिनो दङ साना थांगासिनो दङ हाबहांनो खिन्थु हाबथ'वाखै बेनिखायनो जसुवा इसोरजों रायलायबाय इसोरा बुंबाय दावहाथ' जोबथ'वाखै बेनिखायनो बे सानखौ बिथोन होदो मा बिथोन होनो सान नोङो थाबथाथ'दो अखाफोर नों थाबथाथ'दो सान अखाफोर थाबथानो गोनां जाहैदों जसुवानि बुंनायावहाय सान अखाफोरा थाबथानो गोनां जाहैदों मानो थाखायहाय खारन इसोरनि मानसिफ्रा बिसोरो दावहा नांनो गोनां जाहैदोंमोन साना हाबफैब्लाथ' गोब्राब जाहैगोन दावहा नांनो थाखायहाय बेनिखायनो बाइबेलाव लिरनाय दं जाहैबाय सानसे फुरा साना थाबथानानै थादों साना हाबाखै बे जाहैबाय इसोरनि सोमोगोनां मावनाय गिदिर मिराकल बियो एखेबारे सोमोगोनां मावनाय साना हाबाखै अखाफोराबो ओंखाराखै एखेबारे थाबथाहोदों बे जिहुसुवानि समावहाय बे जादों जाहैबाय आरो जों मुसिनि समाव नायना मोननो हायो जेब्ला मुसिया
इस्राएलारिफोरखौ बे दैखोबोदों फाराव राजानि आखाइनिफ्राय फैनानै जेब्ला नुफैबाय मोखाङावहाय गोजा सागर दङ गिदिर दै दङ एखेबारे बारनो हाया मा खालामबावनांगौ जाहैगो फारसेथिं फरन राजा आरो बिथोन होबाय ओइ गावनि सैन्यफोरखौहाय थांदो बे इस्राएलिफोरखौ होसोलांदो सिथारहैजोबदों होननानै दा ओरैबो बिपद बेनि गेजेराव बिसोरो दंमोन मुसेया इसोरजों रायलायबाय बे समावहाय इसोरा बेखौ बुंबाय नोंनि आखायाव मा दङ लावथि दङ मा मोखां नायखो नोंलाय नोंनि लावथिखौ नोङो दैयाव बुनानै होदो दैयाव बुनाय लोगो लोगो खावनै थुब्ला जायासै खावनै थुब्ला जादों आरो बे दैबारियावनो सागर सायावनो लामा गोरान ओंखारनानै बिसोरो बारलांनो हायासै इसोरा बेबायदि खामानिखौ मावनो हायो बेनि उनाव जों नायला मोननो हायो जाहैबाय एलिसा नाबिनि समावहाय आहब राजानि समाव जानाय जाथाय बियो एलिसा नाबिया बुंनो जाहैबाय अ इसोरा बेबायदि बुंदों राजा फैगोन 3 बोसोर खावसे 3.5 बोसोर हादोराव अखा हानाय नङा 3.5 बोसोर अखा बन्द खालामदों इसोरा एलिया नाबिनि बुंनायावहाय 3.5 बोसोर अखा बन्द खालामदों बेनि उनाव 3.5 बोसोर जेब्ला जोबनानै थाङासै एलिया नाबिया इसोरनाव आरज खालामबावदों ओमफ्राय इसोरा खोनासंनानै अखा होफिनदों आरो फोथारफ्राव आबाद जादों होननानै लिरनाय दङ दा इसोरा बे खामानिफोरखौ मावनो हायो सानखौ बन्द खालामनो हायो अखाफोरखौ बन्द खालामनो हायो दैफोरखौहाय खावनै थुब्ला खालामनो हायो अखाफोरखौहाय बन्द खालामनो हायो हा होनो हायो इसोरा बे गासै खामानिफोरखौ बियो मावनो हायो दिनै आङो बुंथिगिरि हिसाबैहाय बुंनो जादों जेरैहाय बाइबेलाव सिमान लानाय बायदि आशीर्बादनि अखाफोर जोंनि आइजोफोरनि सायाव गोग्लैदो आशीर्बादनि अखाफोर जोंनि मानसिफोरनि सायाव गोग्लैदो होननानै आं फोथायो इसोरा मावो नोंथांमोना फोथायोना बेखौहाय फोथायोना जेरै जिहुसुआ सानखौहाय बियो थाबथा होदोंमोन अखाफोरखौ बियो थाबथा होदोंमोन जेरै मुसिया गोजा सागरखौ खावनै थुब्ला खालामदोंमोन जेरै एलिया नाबिया बियो 3.5 बोसोर आहब राजानि समावहाय अखाखौहाय बन्द खालामदोंमोन हाहोआखैमोन आरो बेनि उनावहाय अखाखौ हाहोदोंमोन थिग बेबायदिनो इसोरा बोलोगोरा the powers of God we cannot describe all the powers of God इसोरनि बोलोखौ जोङो गासैबो बुफ्रुसारनो हाया बुंजोबनो हाया खिन्थु बाइबेलाव जोङो नायोब्ला मोननो हायो जाहैबाय गोबां जायगायाव इसोरा गावनि महिमाखौ गावनि बोलोखौ दिन्थिनायखौहाय जोङो नुनो हायो बाइबेलाव दङ बियो बाइबेलाव दङ गोदान रोदायाव नायला जों मोननो हायो प्रभु जिसु ख्रीष्टआ मा खालामा जेब्ला बे बुहुमाव दंफैयोमोन 33 बोसोर सानसेखालि जेब्ला सेलाफोरजों लोगोसे बे नावआवहाय गाखोदोंमोन जेब्ला बे नावा गालिल सागरनि गेजेराव सहैदों हरखाबै बारहुंखा बारदों होननानै लिरनाय दङ हरखाबै बार बारदों बारहुंखा जायोब्ला मा जाहैगोन सागरनि धौआ गोजौ गाहाय जागोन धौआ सेलाफ्रा गिख्रंदों गाबख्रावदों बिसोरो ओमफ्राय फरखौ बुंदों बासायदो जों थैनायसै बे समाव प्रभु जिसु ख्रीष्टआ जिरायनानै दंमोन फारसेथिं उन्दुनानै दं बे सिखांनानै बियो बारखौ बुंबाय हे बार दलद था हे धौ दलद था जिसु बेबायदि बाथ्रा बुंनायजों लोगोसे बाराबो दलद थादों धौआबो दलद थादों इसोरा बोलोगोरा जोंनि इसोरा गिदिर इसोर बोलोगोरा इसोर बे मावनो हायै जेबो गैया बेनिखायनो इसोरा जेरैबायदि बियो समाय लादों बियो बे खामानिफोरखौहाय बे मावगोन बियो आरो जों मोनसे गोजाम रोदायावनो नायला मोननो हायो बे इजिकियेलखौनो इसोरा बुंनो जाहैबाय एसे बारलांनानै जोंनि गाहायथ' नङा दालाय आयदा जाहैबाय संख्रि स्पटनि
정도 40%निफ्राय लादों 35, 40%आव थांला मोननो हागोन इजिकिएल नाबिखौ इसोरा थुनहरदों महाय थुनहरदों मोनसे हायेनावहाय मोनसे उपत्यका असमिया हायेन जि जायगायावहाय गोथैफोरनि गोरान हाराफोर दङ हाराफ्रा गोरान हारानो सान्दुं दुङैनो एखे गोरान जाजोबलांगोन एखेबारे हाराजों बुंफबनाय मोनसे हायेनाव थुनहरदों ओमफ्राय बुंनो जाहैबाय इजिकिएल नों थांनानै बै हाराफोरखौ नोङो प्रसार खालामहै प्रफेसाय खालामहै भावभक्ति प्रसार खालामहै आं मा बाथ्रा बुंनाय नोङो बुंहै ओइ हाराफोर नोंसोर सिखांनानै फै जेब्ला इसोरनि बिथोन बायदि इजिकिएल नाबिया बे हारा गोरान थानाय हायेनाव थांनानै बाथ्राखौ होयासै अब्ला मा बुंदोंनो गिदिर बेबायदि आवाज जादोंनो दावराव जादों मा जादोंनो बे गोरान हाराफ्रा खिंख्रिं खिंख्रां खिंख्रिं खिंख्रां खिंख्रिं खिंख्रां फैनानै गावबा गाव माने लोगो लाफैदों होनना लिरनाय दं बाइबेलावहाय गावबा गाव लोगो लाफैदों बिसोरो माने मानसिनि महर जाहैदों खिन्थु जिउ गैथ'वा हाराफ्रा ग्रोब ग्रोब माने नांजाबफैदों थैनाय समावथ' बियो लेथेर फिथेर जायो खिन्थु बे हाराफ्रा गोबानानै थाङाखै बे हाराफ्रा ग्रोब ग्रोब फैयै फैयै लोगो लाफैदों ओमफ्राय इसोरा इजिकिएल नाबिखौ बुंबाय आं बिसोरनो जिउ सोनानै होगोन दे नोङो खना फारब्रैनि बारखौ नोङो बिथोन होदो बार नों फैनानै जै जिउ नोङो फैनानै बिसोरनो हाबफैदो जेब्ला बेबायदि इजिकिएल नाबिया बाथ्राखौ बुंदों जिउफ्रा फैनानै बे हारा ज' जानायावहाय हाबफैदों ओमफ्राय बिसोरनावहाय मोदोमबो खादों बिगुरबो जादों बेबायदि लिरनाय दं ओमफ्राय बेबायदिनो गिदिर एखेबारे दावहा नांग्रा हानजा जादों इसोरा बेबायदि सोमोगोनां खामानिफोरखौ बियो मावनो हायो सोमोगोनां खामानिफोरखौहाय बे मावनो हायो इसोरा बुंनो जाहैबाय आङो गावनि बोथोराव अखाफोरखौहाय हाहोगोन आरो आशीर्बादनि अखाफोर हागोन गावनि बोथोराव अखाफोरखौ हाहोगोन there shall be showers of blessing आशीर्बादनि अखाफोरखौ आङो हाहोगोन बोरनि अखाफोरखौ आङो हाहोगोन दिनै इसोरा जोंनि आइजोफोरनो बोर होनो गोसो दङ दिनै इसोरा जोंनि मानसिफोरनो बोर होनो गोसो दङ दिनै इसोरा जोंनि दैदेनगिरिफोरनो बोर होनो गोसो दङ खारन इसोरा प्रतिज्ञा खालामखादों इसोरा समाय लाखादों आरो इसोरा बे खामानिखौ मावनो हायो खारन बाइबेलाव नायबाय जोङो गोदोफोर सिगांफोर सोमोगोनां इसोरा बेबायदि खामानि मावदों गावनि मानसिफोरनि जानानै दाबो बियो मावो बेनिखायनो इसोरा जोंनि आइजोफोरनो बोर होनो थामथिम दङ जोंनि मानसिफोरनो बोर होनो दङ जोंनि गिर्जाफोरखौ बोर होनो गोसो दङ जोंनि दैदेनगिरिफोरनो बोर होनो गोसो दङ अब्ला इसोरा मा बुङामोन इसोरा प्रतिज्ञा खालामदों समाय लादों the promises of God नैथियाव जों नायबाय the powers of God इसोरनि बोलोखौ जों नायबाय इसोरा मा मावनो हायो थामथियाव जों नायनि the plans of God इसोरनि थांखि एबा मिजिं इसोरा मा मिजिं आरो थांखि खालामा जोङो एसे थांफिनदिनि आरोबाव बे बाथ्राफोरखौहाय सोर बुंदों इजिकिएल नाबिया बुंदों सोरखौ बुंदों गावनि मानसिफोरखौ बुंदों इस्राएलारिफोरखौ बुंदों बबे समावहाय जेब्ला बिसोरो गावसोरनि हादरनिफ्राय लांखार जादोंमोन बाबिल हादराव दंहैयोमोन सैनांहैदोंमोन खामिनांहैदोंमोन खाथिनांहैदोंमोन बे समावहाय बियो बे बाथ्राखौ बुंजाबाय आं आशीर्बादनि अखाफोर हाहोगोन दा इसोरनि जे थांखि बेनि जि मिजिं बेनि प्लान बे बुंनो जाहैबाय 13 पदआव दङ God said इसोरा बुंदों I will bring them out from the peoples आङो मानसिफोरनि गेजेरनिफ्राय बिसोरखौ लाबोगोन खारन इस्राएलारिफ्रा लेथेर फिथेर जाहैनो गोनां जाहैदोंना जेब्ला नोंथांमोना बाइबेलावहाय इस्राएलारिफोरनि जारिमिनखौ फरायगोन अब्ला मोननो हागोन गोबां समावहाय बिसोरो फेलें खालामदों
इसोरनि बेरेखा मावदों पाप मावदों इसोरखौ मानियाखै एनेखि बिसोरो गुबुन हारिफोरनि मुसुखाफोरखौबो खुलुमग्रा जादों होननानै बेबायदि बाइबेलाव दं इसोरा बेनिखायनो बोराबदों बिसोरखौ रागा जोंदों दुखु मोनदों जे खेथ्रआव जेब्ला इसोरनि मानसिफ्रा मिसर हादरनिफ्राय ओंखारबोदोंमोन बोसोरनैनि उनावहायनो बिसोरनोहाय बै 10 आयगाखौ होदोंमोन 10 आयगानि गिबिथि आयगा जाहैबाय आंखौ नागारनानै गुबुनखौ इसोर होननानै रावखौबो दाखु बेनि उनावहाय नुनो मोनबाय जेब्ला बिसोरो कानान हादराव थाफैदों ओमफ्राय बिनि उननि जारिमिनफ्रावबो नायला जों मोननो हायो गोबां समाव बिसोरो इसोरनि बेरेखा मावदों दै पाप मावदों इसोरा बेनिखायनो बोराबदों रागा जोंदों हगारसारनानै होदों गुबुन हादरनि राजाफोरखौ फैहोनानै गाख्रेबहोनानै नासयहोनानै लांखार होदों खिन्थु इसोरा बियो बेहा थांखि दङ बेहा मिजिं दङ बेहा प्लान दङ मा प्लान बियो God said I will bring them out from the peoples आङो मानसिफोरनि गेजेरनिफ्राय बिसोरखौ लाबोगोन I will gather them from the countries गुबुन गुबुन हादरफोरनिफ्राय आङो बिसोरखौ बुथुमगोन इसोरा मावनो हाया नामा बेखौलाय ओमफ्राय बुंदों जाहैबाय I will bring them to their own land आङो बिसोरो गावसिनि देशआवहाय लाबोगोन गावसिनि हादोराव लाबोगोन इजराइल हादोरावहाय कानान हादोरावहाय लाबोगोन ओमफ्राय बुंदों जाहैबाय I will feed them upon the mountains of Israel इजराइलनि जि हाजोआवहाय मोजां मोजां बेबायदि गांसोफोर रज'यो बेवहाय आङो गुमगोन बिसोरखौ जाहोगोन बा इसोरा थांखि दङ बेहा मिजिं दङ God has a plan to bring his people from captivity from Babylon बाबिल हादराव सैनांनायनिफ्राय बिसोरखौ लाबोफिननायनि इसोरहा बियो थांखि दङ मिजिं दङ आरो बे खामानिखौ इसोरा माब्ला मावा जोङो आरोबाव बेखौ बाइबेलाव नायला मोननो हायो जिरिमिया नाबिया जि भाबानि प्रसार खालामदोंमोन 25-11-12 फुटावहाय बे जाथियाखौ आङो गुबुन जाथिनो हगारना होगोन बाबिल हादरनि आखायाव हगारनानै होगोन आरो बे मानसिफ्रा बे देशआवहाय 70 बोसोर खामिहैनो गोनां जाहैगोन खस्थ' लाहैनो गोनां जाहैगोन दुखु लाहैनो गोनां जाहैगोन बेनि उनावहाय आङो बिसोरखौ लाबोफिनगोन बेबायदि समाय लाखानाय दङ जिरिमिया नाबिया बेबायदि प्रसार खालामदोंमोन भावभक्ति प्रसार माने उननि बाथ्राखौ बे बुंदोंमोन इसोरा बिसोरनो हादरखौ होफिननो बेबायदि थांखि लादों जोङो नायलाबोनो हायो बिसोरो गावसिनि हादरखौ खोमाना लानो गोनां जाहैदोंमोन आरो गासै बुहुमावहाय लेथेर फेथेर थाहैनो गोनां जाहैदों मानो थाखायहाय आरो इसोरनि बेरेखा बिसोरो खामानि मावदोंमोन पाप मावदोंमन अबायध्य जादोंमोन मुसुखा खुलुमदोंमोन आं दहाय एसे सिगाङाव बुंखाबाय जोङो बाइबेलाव नायला मोननो हायो बे इस्राएलिफोरखौहाय इजिकेलखौ जेब्ला बाबिल हादराव लानानै थांदों बेनि 120 बोसोर सिगां आसिरिया राजाया बिसोरखौ हमनानै लांदों आसिरिया देशआवहाय बेनि 120 बोसोर उनावहाय आरोबाव नबुकदनेस्वर राजाया बाबिल हादरनिफ्राय फैनानै गाग्लोबनानै आरो बिसोरखौ लानानै थांबावदों अब्ला बिसोर गुबुन गुबुन हादराव लेथेर फेथेर थाहैनो गोनां जाहैदों बिसोरो गावनि हादरखौहाय खोमानानै लानो गोनां जाहैदों गुबुन हादराव थाहैनो गोनां जाहैदों खिन्थु इसोरा प्रतिज्ञा खालामनो जाहैबाय God said I will bring them back to their own land आङो बिसोरखौ गावसिनि देशआवहाय लाबोफिनगोन This is the plan of God बे जाहैबाय इसोरनि थांखि एबा मिजिंथि आं लाबोफिनगोन होननानै बुंदों इसोरा मावनो हायो नामा हायो जों इस्राएलनि जारिमिनखौ फरायनानै मोननो हायो इस्राएलारिफ्रा बेबायदिनो सारा बुहुमावहाय सोरखाय बेरखाय बिसोरो थाहैनो गोनां जाहैदों जेब्ला प्रभु जिशु ख्रीष्ट बे संसाराव दंफैयोमोन इस्राएलारिफ्रा बेखौहाय मुसिउ होनानै नाजावाखै बरन्स मा खालामो बिसोरो बेखौ गथायनानै होदों हमनानै रमानफोरनो गथायनानै होदों
रमानफ्रा सास्ति होनानै क्रुसावबो आलायदों दोगथाबदों आरो बे थैनो गोनां जाहैदों गावसिनि मसीहखौ बिसोरो नाजावाखै बेनि थाखायनो जेब्ला जिसु ख्रीष्टआ गोथाङै दंमोन बे समावहाय सानसेखालि बाथ्राखौ बुंदों आरो बिसोरथ' जेरुसालेमाव थायोमोन नालाय आरो जेरुसालेमाव जिहुदिफोरनि खुलुमग्रा जायगा दङ मन्दिर बे मन्दिरावहाय सलमन लुनाय मन्दिर बे दङ बेनि इन्जुरफ्रा एफाग्राम समायना रमायना एखेबारे सलमननि समावनि जि इस्राएल हादोर बेखौ जोङो सावरायलाथ' एखेबारे सोमोगोनां जोंब्लाव माब्लाव होननानै बुंजायो बेनो जिसु ख्रीष्टनि समावहाय बे मन्दिराव दंमोन ओमफ्राय बुंबाय नाय बिनि सेलाफ्रा जेब्ला बिसोरो मन्दिरजों जों थाबायलांदोंमोन बे समावहाय बुंदों नाहर हाबाब मा एसे समायना रमायना इन्जुरफोरलाय अन्थाइफोर बेफोरलाय जिसु ख्रीष्ट बुंबाय मोनसे सम सफैगोन बे अन्थाइफोरनि गेजेरावहाय बे अन्थाइफ्रा बेबायदि मोजाङै थानाय नङा बे गासैबो थेर बेथेर जाजोबगोन ओमफ्राय बे जाथाया माला जाखो 70 सनावहाय 70 AD 70 सनावहाय बे मन्दिरखौहाय टिटुस रमाननि जि जेनेरेल सेनापति बे फैनानै धंस' खालामदों जेरुसालेम माने मन्दिरखौहाय धंस' खालामदों बेनि एसेल' अंश दा दङ आं नुहैयाखै अबयसे बाइबेलाव बुङो जोंनि जायफ्रा थांबाय बिथांमोना नुहैबाय हयथ' सोनाबथिनि जि इन्जुर वेस्टार्न वाल होनो सोनाबथिनि इन्जुर बे दाबो दं ओमफ्राय बे सोनाबथिनि इन्जुरावहाय जिहुदिफ्रा थांनानै गाबहैनो गावखौ एखेबारे खुयै एखेबारे खुज्राबनानै बिसोर गाबहैयो दाहा खालामहैयो दाबो खालामो बिसोरो जिहुदिफ्रा इसोरा बुंनो जाहैबाय आं बिसोरनो हादोरखौ होफिनगोन दा जि सिखला जि बाथ्रा बुंदोंमोन बेहाय मोननै खोथा दं मोनसेया जाहैबाय सिगांनि इस्राएलारिफोरनि जारिमिनावहाय इसोरा बिसोरनो हादोर होफिननायनि खोथा बुंदों ओमफ्राय बे हादराव लांफिननायनि खोथा बुंदों ओमफ्राय बिसोरनो हादोरबो होफिनबाय दिनैहाय जोङो नायनो मोननो हायो बुहुमावहाय इजराइल होननाय मोनसे देश दंसै 1948 सनावहाय इजराइल मोनसे देशा गठन जाफिनदों आरो बे इजराइल हादरा बुहुमनि मोनसे बोलोग्रा मोनसे हादोर बियो दिनैहाय बिराद बोलोग्रा हादोर एखेबारे बुहुमनि माने देशफ्रा बे इजराइल हादोरखौ गियो खारन बिसोरो इसोरनि मानसिफोर नालाय एखेबारे समायना एखेबारे इजराइलखौहाय गियो दा जों जोबनायथिं फैदिनि समाबो थांगासिनो दङ इजिकेल नाबिया बिसोरनो जि बाथ्रा बुंबाय जि प्रतिज्ञा होदोंमोन आङो आशीर्बादनि अखाफोर हाहोगोन बिसोरखौ गावनि हादोराव लांफिनगोन आं बुथुमगोन आं गुमगोन आरो बे खामानिखौ बियो मावनो हायो आरो बेनि जि बोलो इसोरनि बोलोखौथ' जों एसे रायज्लायबाय इसोर मावनो हायै जेबो गैया ओमफ्राय बेनि जि थांखि मिजिंथि बेखौबो जों एसे रायज्लायबाय बेहा थांखि दं गावनि मानसिफोरखौ लानानै बेहा थांखि दं बे इजिकेला जि इस्राएलारिफोरनि जि बाथ्रा होबाय बे रादाबा बे मेसेजआ बेजोंहाय दा जोंजोंहाय मा लोब्बा दङ व्हाट इज द रेलेभेन्स मा गोरोबथा दङ मा लोब्बा दङ आदसा गुसुङै नायनानै फोजोबदिनि मा गोरोबथा दङ जोङो शास्त्र नायला मोननो हायो जाहैबाय 1 पिटर 2:10 बाइबेला बुंदों जाहैबाय सिगां नोंसोरो इसोरनि मानसिफोर नङामोन नाथाय दा बिसोरो इसोरनि मानसिफोर जाबाय होनदों 100 बोसोरनि सिगां बे एलेकायावहाय इसोरनि मानसि गैया जों बुंनो हायो नाथाय दा जोङो गोबां इसोरनि मानसिफोरखौ नुबाय बाइबेलाव बुंनो जाहैबाय पितरा सेरखाय बेरखाय थानाय गुबुन मानसिफोरखौहाय मानसिफोरनि जेब्ला बे लाइजामखौ लिरहरदों बे बाथ्राखौ बुंदों 1 पितरनि 2
दैथाय एक फुटाव नायला जों बेखौ मोननो हायो गुबुन गुबुन जायगायाव थानाय मानसिफोरनो जेब्ला बे लाइजामखौ लिरहरदों बे बाथ्राखौ बुंनो जाहैबाय ओमफ्राय 2:10 फुटाव बुंनो जाहैबाय सिगां नोंसोरो इसोरनि मानसि नङामोन नाथाय दा इसोरनि मानसि जाबाय सिगां इसोरखौ मिथियामोन दा इसोरखौ मिथिबाय सिगां इसोरनि अनजानायखौ मोनाखैमोन नाथाय दा इसोरनि अनजानायखौ मोनबाय बेनिखायनो 2:10 फुटाव बुंनो जाहैबाय नोंसोरो सायख'जानाय फोलेर इस्राएलारिफोरनि बायदि बे बुहुमाव जेसेबां जातिफोर दङ बे जातिफोरनि गेजेराव इसोरा मोनसे जातिखौ सायख'दों बेनो जाहैबाय इस्राएल जाति आरो बे इस्राएल जातिनि गेजेरजों गावनि महिमाखौ बियो प्रकाश गावनि सम्पर्कखौ बियो लाखिदों गावनि रादाबखौ होदों गावनि आयेनखौ होदों बेल' नङा गोबां सोमोगोनां प्रतिज्ञाफोर होदों बियो बेल' नङा गावनि मानसिफोरनि गेजेरजों गासै सुबुं माहारिखौहाय बासायनो थाखाय मसेखौ बियो थिनहरदों सोरनि गेजेरजोंहाय इस्राएलारिफोरनि गेजेरजोंहाय जिसु ख्रिस्टआ मोनसे जिहुदी न'खराव बे जोनोम जादों बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव दंमोन बे बुंदों परित्राणा जिहुदीफोरनि गेजेरनिफ्रायसो फैयो जिसुनि गेजेरजोंसो फैयो सिगां नोंसोर इसोरनि मानसि नङामोन नाथाय दा इसोरनि मानसि जाबाय इसोरनि अननायखौ मिथियामोन दा इसोरनि अननायखौ मिथिबाय दा बेनिखायनो पितरा बिसोरखौ बुंनो जाहैबाय पितरा जोंखौबो बुंदों दा ख्रिस्टनाव फैनायजों लोगोसे ख्रिस्टखौ फोथायनायजों लोगोसे ख्रिस्टनि मानसि जानायजों लोगोसे नोंसोरो सायख'जानाय फोलेर chosen generation सायख'जानाय फोलेर ए रयेल प्रिस्टहुड राजानि दौरिफोर दिनै फोथायग्राफ्रा गासिबो दौरि गोजा दौरिनि खामानि मा इसोरजों सम्पर्क लाखिनाय इसोरजों रायलायनाय नों आं साफ्रोमबो फोथायग्राफ्रा इसोरजों सिदा सिदि जों रायलायनो हायो आर'जनि गेजेरजों बाइबेल बुंनो जाहैबाय नोंसोरो राजानि दौरिफोर आरो नोंसोर इसोरनि सम्पति जाबाय दिनैहाय इसोरनि सम्पति धन सम्पति जाबाय इसोरनि मानसिफोर जाहैबाय नालाय खोब बेसेनजों नायो नोंथांखौ आंखौ जोंखौ इसोरा गावनि सम्पति जाबाय नालाय जिहेतु जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों बेखौ नाजावनायनि गेजेरजों इसोरनि मानसिफोर जाबाय इसोरनि फिसाफोर जाबाय बेनिखायनो बाइबेलनि जि प्रतिज्ञाफोर बे जोंनि जाबाय जेरै इसोरा इस्राएलारिफोरनो गोबां प्रमिसफोर होदोंमोन प्रतिज्ञाफोर खालामदोंमोन समाय लादोंमोन बाइबेलनि बे समायफ्रा जोंनिबो जाबाय आरो मा कारन जों इसोरनि मानसि जाबाय नालाय जोंनिबो जाबाय बेनि प्रतिज्ञाफ्रा जोंनि जाबाय बाइबेलाव गोबां बेबायदि समाय लानायफोर दं प्रतिज्ञाफोर there are many promises in the Bible God said there shall be showers of blessing इसोरा बुंनो जाहैबाय आशीर्वादनि अखा हागोन आशीर्वादनि बोरनि अखाफोर हागोन इसोरा बुंदों नै इतिहास आरो सुद्दुपद 2 Chronicles 7:14 जुदि आंनि मानसिफ्रा जाय मानसिफ्रा आंनि नामजों खारि जाबाय बिसोरो गुरै जायो दद्र जायो आर'ज खालामो आंनि मोखांखौ नागिरो आरो गावसिनि गाज्रिनि मावनायनिफ्राय गिदिंनानै फैयो अब्ला आङो सोरगो सिंहासननिफ्राय खोनासंगोन बिसोरनि पापफोरखौ आङो निमाहा होगोन आरो बिसोरनि हादरखौ आङो सोखागोन बिसोरनि हादरखौ आङो सोखागोन इसोरनि प्रतिज्ञा बियो बेयो पापखौ निमाहा होग्रा इसोर पापखौ निमाहा होनाय रावबो मानसिया गुबुननि पापखौ निमाहा होनाय एकमात्र इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट बिसोरल' पापखौ निमाहा होयो बेनिखायनो जोङो इसोरनि मानसिफ्रा जोङो गुरै जानांगौ दद्र जानांगौ जोङो आर'ज खालामग्रा जानांगौ जों इसोरनि मोखांखौ नागिरग्रा जानांगौ आरो जोंनि गाज्रि मावनायनिफ्राय जों गिदिंनानै फैग्रा मानसि अब्ला इसोरा प्रतिज्ञा खालामदों बेयो जोंनि आर'जखौ बेयो खोनासंगोन
गोजौ सोरगो सिंहासननिफ्रायबो खोनासंगोन आरो जोंनि जिबनखौ बियो सोखागोन जोंनि हादरखौ बियो सोखागोन जोंनो सोखाजानाय नांगौ लोगोफोर जोंनि जिबनाव सोखाजानाय नांगौ जोंनि न'खरफ्राव इसोरनि सोखाजानाय नांगौ जोंनि जिबनाव इसोरनि निमाहा होजानाय नांगौ जोंनि न'खरफ्राव इसोरनि निमाहा होजानाय नांगौ आरो इसोरा बेखौ होनो थाखाय बियो हायो God has power to do all this इसोरा बे गासैफोरखौ मावनो बे हायो पापखौ निमाहा होनो हायो बे जोंनि जिबनखौ बियो फोसाबनो हायो सोखानो हायो because he is all powerful मानोना बियो सर्वशक्तिमान इसोर बियो What is God's plan for his people? What is God's plan for us? जोंनि थाखाय इसोरनि थांखिया मा मिजिंथिया मा समा जानानै फैबाय आं फोजोबनायसै Jesus said In my father's house are many mansions आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ I go to prepare a place for you आङो नोंसिनि थाखाय जायगा थामथिम खालामनो थांनोसै जेब्ला जायगा थामथिम खालामखांगोन आङो फैफिनगोन आरो नोंसोरखौ लानानै थांगोन आं जेराव थायो नोंसोरबो बे जायगायावहाय थानो मोननाय बायदि This is the plan of God the ultimate plan of God इसोरनि जोबथा बेयो थांखि मिजिंथि जोंखौहाय बहाय लांनायनि थांखि दंनो सरि गावजों लोगोसे सोरगो रायजोआव बियो दोनहैनो थाखाय बेहा थांखि दं गावजों लोगोसे सोरगो रायजोआव लांनो थाखाय बे थांखि दङ there shall be showers of blessing दिनैहाय इसोरा बुंदों गावनो आशीर्बादनि अखाफोर हागोन बोरनि अखाफोर हागोन जोंनि आइजोफ्रा बे आशीर्बादनि अखाफोरखौ नाजावनो गोसो दंना गैया माथो जेबो बुङा आशीर्बादखौ नाङा नामा नांगौ बयनोबो जों नांगौ जोंनि आइजोफोरनो नांगौ जोंनि लाइमोन सिख्लाफोरनो नांगौ जोंनि हौवाफोरनो नांगौ जोंनि दैदेनगिरिफोरनो नांगौ गासैबो इसोरनि मानसिफोरनो जोंनो इसोरनि आशीर्बादखौहाय नांगौ बे बुंदों जाहैबाय आङो आशीर्बादनि अखाफोरखौ हाहोगोन आशीर्बादनि अखा आशीर्बादनि अखा हागोन जिसु अननायनि सिमा बर' मेथाइ दंना जोंना आशीर्बादनि अखा बेखौ होनो थाखाय इसोरा समाय लादों आशीर्बादनि अखाफोर इसोरा बेखौ होनो थाखाय गोहो दङ बोलो दङ खारन बाइबेलाव लिरनाय जाहैबाय गासै मोजां आशीर्बाद साबसिनथार आशीर्बाद जोङो इसोरनिफ्रायसो मोननो हायो इसोरासो जोंनो बोरखौ होनो हायो आरो बे होगोनबो इसोरा बे थांखि दङ गावनि मानसिफोरखौ एखे अबस्थायाव थानायखौ बे लुगैयाखै गावनि मानसिफोरखौ बियो जौगाथायाव थानायखौ लुगैदों जोंनि आइजोफोरखौहाय गोजौ थाखोआव दावखोनायखौ लुगैदों जोंनि हौवाफोरखौहाय गोजौ थाखोआव थांनायखौ लुगैदों जोंनि मण्डलियारफोरखौहाय गोजौ थाखोआव थांनायखौ लुगैदों जोंनि मावग्राफोरखौहाय आरो दैदेनगिरिफोरखौहाय बियो गोजौ थाखोआव थांनायखौ बयखौबो इसोरा गावनि मानसिफोरखौहाय बोर होनो बियो समाय लादों आशीर्बादनि अखाफोर हागोन आशीर्बादनि अखाफोर दे अन्नानै जों बयबो गसंदिनि दे बयबो गसंनि आरो जोङो आर'ज खालामनि